ছন্দ দুভৰিত খেল হ'ব গতিৰ হ'ব হৃদয়তে গ'ল। बड'लेण्ड रायजोनि बिखायाव ड्रिब्लिंनि जादु जागोन रंजानायजों ग'ल। সকলোৱে মিলি সাজু হলো আমি বড়োলেণ্ড চিএম কাপলৈ। खुलुमबाय, स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बिटिआर सरकारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर', बे प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बिथिङाव बे समाव खामानि मावबाय थानायखौ नुनो मोन्दों। जौगाथायनि बिथिंखौ नोजोर बोनानै फरायसानिफ्राय लानानै बे समाव आबादारिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिथिङाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ खामानि मावबाय थानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो आरोबाव मोनसे हाबाफारि लानो थाखाय आवगायदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारा। बे समाव वान गल, वान स्पिरिट, वान बड'लेण्डनि जे मोन्थोरजों, थामहिनबा बेखौ सिगाङाव दोननानै बे समाव बड'लेण्ड सिएम काप 2025, थामहिनबा बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों बड'लेण्ड सिएम काप खुंनो थाखाय आखायाव लादों आरो बे हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। बड'लेण्ड रायजोनि बिखायाव ड्रिब्लिंनि जादु जागोन रंजानायजों ग'ल। সকলোৱে মিলি সাজু হলো আমি বড়োলেণ্ড চিএম কাপলৈ। बिटिआर ओनसोलनि गंफ्रोमबो भिसिडिसिआव बे खुंजागोन सिएम कापा। थारैनो बाख्नायनांगोन जे बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गेलेनाय बिथिं, हारिमु बिथिं आरो गोबां बिथिंखौनो बे समाव मोनफानि उनाव मोनफा हाबाफारि लानानै लाइमोनफोरखौ थुलुंगा होनाय हाबाफारिया सोलिबाय दं। थिग बेबायदिनो बे समाव बिटिआर ओनसोलाव दुरान कापनिफ्राय लानानै आइएसपिएल खुंनानै लाइमोनफोरखौ थुलुंगा होनाय बिथांनि सरकारावनो नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो आरोबाव सिएम काप बा बड'लेण्ड सिएम काप 2025 खुंनो थाखाय दिनैनिफ्राय जागायबाय। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बे समाव सिगांदों बिटिआर सोरखारा। बे समाव नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लादों, गासै 420 भिसिडिसिआव, गासै 420 भिसिडिसिआव खुंफुंजागोन बे सिएम कापा। आरो बे समाव गासै टिमा बाहागो लागोन 3760, 3760 गासै टिम। बिटिआर ओनसोलनि जे गेलेगिरिफ्रा, लाइमोन गेलेगिरिफ्रा बेवहाय बाहागो लागोन। थामहिनबा 420 भिसिडिसिआव बे समाव 370 गेलेगिरिफ्रा बा टिमा बे समाव बाहागो लागोन। गासै गेलेगिरिनि अनजिमाखौ फोसावना होनायखौबो बे समाव नुनो मोन्दों। 67,680, 67,680आ बे समाव रेजिस्टार खालामबाय, थामहिनबा बे गेलेगिरिफ्रा बाहागो लागोन। थारैनो बियो जोबोद मोनसे थुलुंगा होनानै बाथ्रा बुंनांगोन, मानोना बे समाव लाइमोनफोरा बिटिआर ओनसोलनि गेलेनाय बिथिं, बे गेलेनाय बिथिङाव सांग्रांथि आरो गेलेनायजोंनो मोनसे थुलुंगा लाबोनो थाखाय बिटिआर सोरखारनि नाजानाय। थारैनो मख'नांगोन जे बे समाव गेलेनाय बिथिंजोंबो गोबां जोंनि बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरा रोंगौथि गोनां दं। खना खनला जायगाफोराव गेलेनाय बिथिङाव जोबोदनो मोनसे हानाय बा रोंनाय गेलेनो हायो। बे गेलेनायफोरखौ बे समाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय बे समाव बिटिआर सोरखारा नाजादों। आरो थिग बेबायदिनो बिटिआर ओनसोलनि 420 भिसिडिसिआव बे समाव खुंफुंजागोन बड'लेण्ड सिएम काप 2025। आरो बेवहाय गासै 3760 टिम्सआ बाहागो लागोन आरो 67,680 प्लेयारा बे गेलेनायाव बाहागो लागोन। थारैनो बेयो बिटिआर सोरखारनि, थामहिनबा बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि मोनसे लाइमोनखौ बा लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिंजों थुलुंगा होनायनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। आरो दिनैनिफ्रायनो बिटिसिनि बा बिटिआरनि 420 भिसिडिसिआव खुंफुंजागोन बे बड'लेण्ड सिएम काप 2025-25आ। आरो बे बिथिङावबो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन जे बे समाव गेलेनाय बिथिंखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ माबायदि लांनो नागिरदों। आरो बे आयदाखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों जोंनिसिम फोरमायहरनो हागोन। गोजोन्थों। ছন্দ দুভৰিত খেল হ'ব। অৱগতিৰ হ'ব হৃদয়তে গ'ল। बड'लेण्ड रायजोनि बिखायाव ड्रिब्लिंनि जादु जागोन रंजानायजों गल। সকলোৱে মিলি সাজু হলো আমি বড়োলেণ্ড CEM কাপলৈ। আমাৰ বড়ো ভূমি, আমাৰ ফুটবল খেলিম আমি। जोंनि गोग्गानाय, जोंनि बड'लेण्ड रायजोनि मुं लाखिगोन जों। আমাৰ বড়ো ভূমি, আমাৰ ফুটবল খেলিম আমি। जोंनि गोग्गानाय, जोंनि बड'लेण्ड रायजोनि मुं लाखिगोन जों। আপোন বড়ো ভূমি উজ্বলি উঠিছে, সমন্বয়ৰে উৎসৱ নামিছে। गोदान जोलुरफोरा गोदान सिमांनि रोदा रोदा दिनै जोलुर गोसारदों। বাগৰুম্বাৰ তালত কঁপাও পৃথিৱী, জয় BTRৰ জয়গান। जोंनि बड'लेण्ड रायजोनि जोंनि जोलुर गेलेगोन जों। আমাৰ গৌৰৱ, আমাৰ বড়ো ভূমি জিলিকাম আমি। जोंनि बड'लेण्ड रायजोनि जोंनि जोलुर गेलेगोन।